आङो बेखौनो आं सासे बिमा जानानै जोबोद दुखु मोनदों फेसबुकाव नुनानै गाबनो ओंखारदों आङो मैयासो आङो मोनसे बेंटल आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना जे जि डिसिसन लादों आंबो बेयाव सापर्ट दं सासे बिमा जानानै जोङो 12 बोसोर आङो फरायसा आफादनि खुगानिफ्राय मिथिनो मोनदों जे 11 बोसोर जानो 1 मास ना मा नांबावगौ दा बेखौ खोनानानै ओरैबायदि दुखु मोनदों मेगनाव मोदै मानो होनबा जोंहाबो फिसा हिनजाव दङ जों जोबोद दुखु मोनो जे बेफोरबायदि जाथाय जानायखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे थाखा फैसा गोनां गिदिर गोलाव होननानै आगारबाय थायोबा दिनै सोरनिबा फिसाया जादों गाबोन जोंनि फिसायाबो जागोन बेनिखायनो जोङो बिनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ जेरैबायदि आयेन दा जोंहा गोख्रों आयेन लादों खम समनि गेजेरावनो बिख्रांखौ फासि होनांगौ होननानै बुंदों नङा होमबा आयेना मा आयेन दङ बे 12 बोसोर गथ'खौ जिनाहारि खालामनानै बिथांमोननि लाइफखौ नस्थ' खालामनायनि थाखाय आयेनाव सरखारि आयेन बायदि मा दं बे आयेनखौ लानांगौ होननानै आंनि तरफनिफ्रायबो आं सासे बिमा जानानै बेखौ लाजानो लुबैदों बेनि सायाव समाजा आखायाव लानांगोन मानो होनबा समाजा जोंनि हारिया समाजानो बेफोरनि सायाव जोंनि बिमाफ्रा गसंख्रांनांगोन सासे 11 बोसोर होननाय लोगो लोगो बियो जेबो साननो हनो रोङि 12 बोसोर होननाय लोगो लोगो बियो जेबो साननो रोङि जास्ट दखना बोखो जानजियाव खाजेननाय गथ' बिसोरो माने जेरबायाव सोरबा सोरबाथ' उन्दै जायोना 11 बोसोरबाबो जास्ट माने बियो जेरबायाव खाजेननाय गथ' दा बेनि सायावनो जुदि बेफोरबायदि जिनाहारि जायोबा जोबोद दुखुनांथाव दा आं सानो बिथांमोना गमामा दायखौ मावमारदोंबा बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ सरकारा जेरैबायदि आयेन दङ गोख्रों बिथांमोनखौ साजा होनांगौ बे आंनि खावलायनाय